Gangdang. Lain mari sih. Apa dia malah saya saplang babu. Passionnya ada. Mau bayang sih lah nang. Mabar. Jili. Isinnya bilang angkat. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों थ' नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो दंफांनि साउन्ड हानाया खस्थ' खालामबाय जोंखौ खस्थ' खालामबाय दं मालाय आन्दै ओमफ्राय लोगोफोर फैनायाथ' फैबाय ओमफ्राय इफोरलाय मा जांला मा जोंला मा आंनि मोनसेबो बुस्थु गैया नोंनि बुस्थु गैया इयाव बेबायदि बुस्थुआनो गैया माने आंनि गाननाय आं मोनबा जासिगोन दे आं मोनबा जासिगोन खोमा बेग बेग इयाव नागिर नै मा होनगोन इखो फागिनिफोरनो बार्डेनि गस्ला नायगासिनो Yang gua ayu yang anak halo guys ni tak kaya lade. Hello guys, nengka foto Hello guys. Sama deh. Lamar apa begini? Tuh. Sampai ayu ni tak semanjang meh. Salah lama jin bengka. Ngadikan nang. Elek. Tuh bifur ani. Borbeta road ni Vishal Market au. Entah apa bau. Hah? Hai bodoh sih. Hai bodoh. Ayu yang apa bisa dengan manteng nak. Bisa lagi nih. Lagi yang. Entah. Postal apa nama semua? Hah? Ini di mana? Sada. Sakali. Bulalan nama. Nuakai. Nuakai. Kan pas Boleh jangan. Kan pas minggu. Laudung milihkan kan ini nih. Passionnya ada, mau bayang sih lah nang, mabar, deh, karena cuma itu time dia, pasiar lah, mau di kan nang, ang paslia, deh, uslah kalau rani fakran giza, hidan dia. Pak, gua pun ilo dress kerja lagi formal ini, basi kasih zah hazbena. Marsai tani, mana gosla kene, mabani. Pasoni sing ni kenai lea mar danger. Muzang nuran wah ini. Muzang nurai ke. Ikan mulada. Berai na rumah ya. Ya tu iyo. Wah, gosla ne gosla. Kinlar deh, pakra ne. Ada, ada berapa? Muzang nuberer. Hari yang kebisnai ni, ayah buri nukai jemput ke? Macam buri nalai. iPhone benengan nalai, ya rizal ya. Early firbu macam, mai bawa macam khamanya wih. Tema lah bayi ni mana? Songkerdin raslai na, sengna. Asal munfilai bayi, sana ilang nani, mithai bayi na, mama ni firke. Begitu kesana nanggu, oh bifur kesana nanggu, jia, kahata nama ye, tomato, tamita, oh bifur lamba, pilih ribdong, oh kelan sih kata tamita kelan, sih nama ni pisah kena kaya, begitu kesana kaya, dam tu pun ukta gaya, Maksa gila. Eish. Sardin lagi. Sardin so. Pasar onek bangun gini kum. Dulu semua song. Kuliah apa? Kendem bah losakan. Losakan li. Zana yo. Minta dikasih dolar zana. Nama biar ke? Sola botola. Right. Masalah dosa. Masalah dosa na. Ponder dosa. Ponder masalah dosa. Sampai lagi yang ngasih pulau kita unsur ini yang ngasih limit kia. Sampai gundok ni padang ni mari dukung bayar nanti kebetulan kerja mana nanti mesti kau bayar. Kalau tahu lo kan nanti bisnis gede ngasih. Kita ngasih nang nabe para. Urusan apa ni? Urusan apa yang marah lawan ni? Mana lagi? Sa berapa? Sing nak tu sana, dah pun ni kena kia.
उदैल'सो बुंनांगौ सालायनि सातखौसो नायखायो खुनु खोथा गैया मिलाया खिन्थु गस्ला गाननाय जोमनायखौ आङो दा खननाय आरो ना गाननाय जोमनायखौ मोनदों जानानै नोंना मोजाङै माबे मोजां खासिखालि मम' जादोंमोन नायाव सोलाबोथ' पनिर दसा पनिर मसला दसा जागायबाय रावखौ मानसि नायखाया आरो बिराद दावरावलै रुमा खोमसिगारो खोथा गैया रावबो मानसि फैबाबो रावखौ लाजि गैया सोरबा मानसि फैबाबो रावखौ लाजि गानाय आरो ना दाबायदियाव दसा बे सला बथराथ' जोबखाबायानो होलायखायो मायो नोंलाय सोरथो जाखाना लादों बिदि गैयाथ' दखानाव बिदि सेलायलाय नामाथ' आया नायलाय लांना लायगारबाय गावबागावलै बायजोब्बाय नै गैला सातखौनो नों खोमाजोबनो हासिगोन बावबा मानि दिनलाय मिथिला गावबागाव होखादो गावना सला बथ्रा जागोन होननायखाय सला बथ्रा बिहरना होबाय आंहा दस्रा जागोन मालायनि मेगन जोंबाय आरो दा नायलाय बेथो मोनसे बिहरबावनोसै होनबा ओरै मानसि गोजा दावरावथार दै नायलाय गावहाल' होख्लायबाय दं आं साखिनोनो होला गावहा साखिजोब्बाय माबायदि याम्मी नै दा लोगोफोर जाखां लोंखां एकदमबारे माइहां मायो पार्कआव मोनफैबाय आरो ना माबायदि हाबफेराखैमोन हाबना नायलांलायनि हासबेन्डआ गोदो एक्सफोरखौ लानानै इयाव बेरायफैयोमोननो ओंखायनो एसे मिथिगौ आरो इनि बागै आंथ' मिथिया फैफेराबो टाउनावनो फैफेरा आं गिसो आङो दिनैसो फार्स्ट टाइम नै दा गारि गाखोहांदो मायो मा होनदो खरसादो गारि गाखोबानो खरसा खायो नङा मालदार जाया जाफ्लांबाबो बेदो आंनो गारिबो नाङा खोनायाखै मा होनदो दाबायदियाव आं मालदार जाया जाफ्लांबाबो इदि गारि गाखोनो हाया नालाय आंनो एकदमबारे नांखाथारा गारि आइ लाभ माइ हां होनो जोबसि नामा गारियाबो हाग्रासोल' खामानि मावो दं दावरावनो ओइ ब्रेक एरि दंना गैया खारना खाराखै गारिया हो सलायफेरानो ओमफ्राय आबो गेन्थ'सो मिथिगोलै नैफोरनि खोमा बा ब्रेक जायो नामा गियारा इयो गियार ओइनो गाग्रायो खारना हाफ्लांगोनलै आं गिगारो संसार जानो गोदाव बबावबा खारना थैनाय सिगांजों रुरु खारना बालाय दै गनाय बानायलाय आंदो दासो बानायबाय दं दासो बानायबाय दं ना ओरै अरलाउन्डार मिलायोलै माथो ओरैथ' फैसा खामानिबो मावबाय दं दावराव मेचिननि ओरैनो बिराद मोजां मोजां बानायबाय दं आरो दा जायगाखौ
ना मा होनो थरना दै गुसु गुसु हावा लागासिनो मा फैलै इयाव दसे जिरायनि मानसि गोसोखांदों आं हो लाइन मारिजों होनखो गोदोनिखौ नामा एकदमबारे गोसोखांबाय दं आं फैबाय मा होननानै गोसोखांदों दसे एसे लाइन मारिनायफोरखौ गोसोखांदो गोदो मानासाव लाइन मारिनो दे खिन्थु दा माइहाङाव लाइन मारिदिनि माइहाङाव फैबाय होनबा लाइन मारिनो दे दोनसैलै थरायनासो नामाबो माना हरदो ट्रेन हो ट्रेन नुफेराखै गोरनाया 5 इन्सिसो गोलाव जाखादों ट्रेन गाबबा मानो दुखु दं नामा ट्रेनजों मानोसै मायबा रिलेसन दं नामा मायबा रिलेसन दं नामा ट्रेनजों आगोलो आदाखौ दोन थांदोंमोन आरो आदाया जोंहा डिफेन्सआव मावो नालाय सासे आदाया गेदेरा ओमफ्राय आगोल बिदिनो दोननो थांफादोंमोन आङो ओमफ्राय ट्रेना गाबनानै ओमफ्राय ओरै टाटा होलांलायबाय आरो जि गाबनो ओंखारखायोलै आंबो नैलै नों होमबा ससमा गान गाबनो ओंखारनाया हेल' निं गाबनो ओंखारबायानो ट्रेन गाबबा गाबनो ओंखारसोगारो आङो ओंखारदो मैखि थांबाय इखि सिदा थांबा क'क्राझार मोनहैसिगोन इखि थांबाथाय सरफुं मोनगोन बिजनि मोनगोन बङाइगाव मोनगोन बारा गोजान नङा थांसै नामा थौ थांगोन दं मालाबा थांगोन अब्ला थांनो मालाबा थांगोन र' थांगोन मालाबा थांनो लुगैबाय दङ आङो एसे सोरखौ लोगो हमो थांनानै अनिलखौ कमेडि किंखौ लोगो हमगोन आङो ओमफ्राय आब' फुजिखौबो लोगो हमगोन एक्ट्रिसनि माबायानो बाहायानो दंजोबोस' क'क्राझारावनो बांसिन जोंनि बाक्सायावथ' हेलिना होमबाबो आं हेलिनाखौ लोगो मोनबावोसो आब' हेलिनाखौ खाफाल मोनदा रावबो एक्ट्रिसखौनो लोगो मोनफेराखै आं दुखु मोननो रोंबानो दुखु दंबा जिउआव हो मा सुथुयो हाजो ना मायो हाजोखौ लाबोना दोनफैदो नामा हायाव नाय मोजां दांनाय हो हाजो ना माइलाय नै बेखायनोथ' मोजाङै दांनाय आंबो सिनायना मोनाखै सिमिटसो दं अन्थाइ नाजो सिमिट रखमसो मोनदां हाजोनि अन्थाइखौ दिखांना लाबोनानै फैदो खोमा सिमिट रखमसो मोनदों सिमेन्ट रखमसो होनदों आयौ मा जाबावगोन दालाय बेनो हाजोनि अन्थाइ रखमथारथ' हो जोमैबो दं जोमैबो दं दा नोंनिबा मा साननो इयो एसे कार्टुन टाइप ओमफ्राय बाजोबबाय आं दे आरो इयावनो गाखोनानै गोजोनदो गारि गुराबो गैजाया नालाय फैदो बुरै गाखोफैदो थांसै दे गाखोदो गयाव दे गयाव थांदिनि जोंहा मोजां गिदिर हाबजायानो नै लोगो गालालानो हाबनो जुजिलाबायदो जायाफ्रामा थांदो जुवाले आं खर' गिदिंखायो बाला लं ड्राइभआव थांसै खर' गिदिङोलै थाङा लं ड्राइभआव थांसै नहीं चलो लॉन्ग ड्राइव पर I love my house